बेबादि मोननै मा सोदोब दं जाय सासे जेननाय मानसिखौ देरहानाय फिक्स खालामो। दाथाथ'। हर जादोंब्लाबो दाथाथ', मानोना बुहुमा गिदिंगासिनो। खोमसि जादोंब्ला जानो हो, मानोना साना जोंगासिनो। जुदि बेयो थाथ'योब्ला गासिबो खोथोम। मेंदोंब्ला दसे आराम खालाम, नाथाय दाथाथ'। उन्दुनो ओंखारदोंब्ला सिखारना दसे थाबाय, नाथाय दाथाथ'। उखैदोंब्ला एसे जाना ला, नाथाय दाथाथ'। दाथाथ'। नोंनि समा दानो फैयाखै, नों दानो गासिखौबो मोनाखै, नों दाथाथ'। नोंनि न' खाथिनि गासिबो मानसियानो दाबो उन्दुआखै, नाथाय नों दाथाथ'। नोंनि आखायाव समा जोबोर खम, नों दाथाथ'। नाय बेसेबां सम थांखो, सानै हमदांना मोनदों, उनावबो हमदांना मोननाय नङा। नाथाय नों दाथाथ'। सोलेरनिफ्राय जिउ ओंखारनोसैब्लाबो नों दाथाथ'। सोरबा थाथ'नो थाखाय बुङोब्लाबो अब्ला माब्लाबाबो दाथाथ'। जाय थाथ'बाय सानना ला अब्लानो बियो थैबाय। बेयो जिउनि गेलेनायसो आरो नों बेनि बेटारि। बेटारिया चार्ज जायो गोहोजों दुखुजों। दुखुखौ जानो हो, मेगनखौ गाबनो हो, नाथाय नों दाथाथ'। नोंहा थांबाय थानांगौ दं, सानफ्रोमबो थांखिनि गेजेराव फैनाय जेंसिखौ सौसिलांनांगौ दं, नाथाय नों दाथाथ'। नों दाथाथ'। उन्दुनायनिफ्राय सिखारबानो गावनि खामानियाव नांथाब। नोंनि सानसेनि गिबि आरो जोबथि साननाया बेनो जानांगौदि दा मा खालामनो जाय थांखिनि खाथिसिम सौहैनो। थांखिनि मोखाङाव नुजानाय हाजोखौ बोरै बारनो, नाथाय नों दाथाथ'। सानबाय था, थांबाय था, सानबाय था, नाजाबाय था, नाथाय दाथाथ'। थांबाय थानाया नोंनि खामानिसो, आराम नङा। गेमनि मिटारा सोलिगासिनो, जुदि दसे थाथ'बाय अब्ला गेम खोथोम। नों थांबाय था, नाथाय दाथाथ'। गोसोआ जुदि उदास जादों, सोरबा आंगा जुदि नागारना थांदों, अब्ला बिखौ थांनो हो, नाथाय नों दाथाथ'। आगाननै आगानथामनि दावबायनाय नङा बेयो, नोंहा 1000 माइलनि लामा दं, बेनिखायनो नों दाथाथ'। रावबो लामा ससेयाव गुलाब होआ नोंनो। सुआ अबाव थागोन, बेयावबो थागोन, बैयावबो थागोन आरो नोंनि आथिं आखायावबो थानो हागौ, नाथाय नों दाथाथ'। नोंनि गासिबो मेंनाया जानगारगोन जेब्ला थांखिसिम मोनहैगोन, नों दाथाथ'। दाथाथ'। मेंदोंब्ला दसे आराम खालाम, नाथाय दाथाथ'। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, नाथाय दाथाथ'। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम, नाथाय दाथाथ'। जुदि आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम, नाथाय दाथाथ'। जय हिन्द।